दिनै दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, गासै फरायसालि गासै अनुस्थानफ्रावनो दिनै मावख'फ्राव बे हाबाफारिखौ दिनै फालिदों, अबजार्भ खालामदों। दिनै बिजनि आन्सलिक कमिटि एबसुआबो बे हाबाफारिखौ जोंनि फरायसाफोरखौ लाफानानै आरो जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोर, फोरोंगिरि गासैखौबो लानानै दिनै मोनसे मोजांथार मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना खुंफुंबाय। बिनि थाखाय बिजनि आन्सलिक कमिटि एबसुनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। जोङो खोब गोग्गानांगोन दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ आसाम सरकारा फरायसा सान हिसाबै फोसावनायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोग्गानाय मोनदों आरो बेखौ जोङो गासै रायजो राजा आरो फरायसा फोरोंगिरि आरो गासै सानसुमै जोङो बे हाबाफारिखौ बोसोरे मोजाङै जोङो खुंफुंनांगोन। जोङो बड'फानि जिनिखि सान्थौ, बिथांनि फिल'सफि, बिथांनि सानस्रि गासैखौबो जोंनि जेनेरेसनफोरनो, इयुन जोलैफोरनो जोङो मोजाङैनो खोन्थानानै होनांगोन। जोंनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा बिथांनि जिउ जारिमिन, बिथांनि सानस्रि बेखौ दिनैसिमबो मोजाङै मिथिजोबा। जोङो बेखायनो गासै जोंनि बैसो जानाय बा गोरों मानसिफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिनिखि सान्थौ सानस्रि बेखौ जाहाथे उन्दै फरायसाफोरनो फोरमायनानै होयो आरो बिथांनि सान्थौ सानस्रिजोंनो जाहाथे जोङो हारिखौ, जोंनि बर' माहारिखौ जोङो मोनसे गेरेमसा हारि दानायाव जोङो खामानि मावनो हायो। बिनि थाखाय जोंनि फरायसाफोरखौ जोङो खावलायनांगोन। दिनैनि गोथार सानाव लाइमोनफोरनिसिम नैबे समाजारि बिथिङाव माबाफोर खावलायनो सानगोन नामा? दिनै जोंनि समाजाव आरो जोंनि लाइमोनफोरखौ दिनै जोङो माब्लाबा जोङो आन्दायनाय बायदि जोंनि लाइमोनफोरखौ जोङो नुयो। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायगोन जोंनि लाइमोनफ्रा खुनु आन्दायनो नाङा, खुनु गोनो गोथो जानो नाङा, गाज्रि बेसादफोरखौ जोङो जानो नाङा, लोंनो नाङा, गाज्रि बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनो नाङा। दा बेखायनो आङो गासै लाइमोनफोरखौ खावलायगोन, जोंहा हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ आद्रा दंबावो। बिनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रानो बांसिनै गोख्रोङै खामानि मावनांगौ बिबाना लाइमोनफोरनावनो थायो। जि हारियाव लाइमोनफ्रा गोख्रोङै खामानि मावगोन बे हारिखौ रावबो हमथानानै दोननो हानाय नङा। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।